हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दानि लोगोफोर नोंथांमोना गोबां खोनादों जानो हागौ निउसावबो नुदों जानो हागौ जे 35,000 भेकेन्सि लागोन होननानै आसाम पुलिसाव। दा बेनि गेजेराव कामान्ड' दङ आरो लोगोसे सिभिल पुलिस दङ नोंथांमोना मिथिदों जानो हागौ। जेरै 35,000 भेकेन्सि लागोन होनना बुंदों बिनिफ्राय कामान्ड'आव 12,000 बिनिफ्राय सिभिल पुलिसाव 23,000। दा बे सिभिल पुलिस होनोब्ला जों मिथियो एबिइउबि कनस्टेबल एएसआइ एएसआइ जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 4 बेफोरबायदि माखासे गासैबो पुलिस डिपार्टमेन्टनि पस्टआ थायो। दा बेनिफ्राय कामान्ड' होनोबा बे स्पेशल जागोन स्पेशल पस्ट जागोन कामान्ड'नि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथाय माबोरै लागोन दा बेनि बागै जेबो अफिसियेल नटिफिकेसन गैया। जास्ट बुंदों जे माखासे पस्टनि गोनांथि जादों दा बेनिखायनो आसाम पुलिसाव 35,000नि भेकेन्सि लानाय जागोन होनना बुंदों। दा बे माब्ला जागोन नोंथांमोना जेबो अफिसियेल आपडेटखौ मोनाखै आरो लोगोसे जोंबो मोनाखै आरो अफिसियेल आपडेटबो होखायाखै। दा जास्ट नोंथांमोननो इनफरमेसनल' होनानै होदों जे 35,000 भेकेन्सि लागोन जाहाथे नोंथांमोना रेडि जानो हायो। दा सिगांनि खोथाखौ जों सानोब्ला सिगाङाव जिथु रिलिज जादोंमोन लोगोफोर बेनो जाबाय दासिमबो रिलिज जायासै एबा जाजोबाखै कमप्लिट जायाखै। दाख्लै जिथु एबिइउबि कनस्टेबल जादोंमोन बिदिनो दाबो गोदान जेबो आपडेट गैया। अब्ला माबोरै 35,000 लानो बेफोरबायदि माखासे कुइसन जादों। दा बेयाव बुंनाय मथेब्ला 35,000खौ गोदानैसो लागोन होनना बुंदों ना लोगोफोर मा सरजाफागोन दा बिनि जेबो अफिसियेल नटिफिकेसन गैया। दा बेनिखायनो नोंथांमोना गोनो गोथो जानो हाजे कनफार्मेसन जायाखै बे पस्टआ 35,000 लागोनसो होनदों जे आसामाव सिकिउरिटि नांगौ जादों बेनिखायनो पस्ट लानो नागिरदों। जेरै मोनसे थानायाव इसांखिनि पुलिस नांगौ जादों इसांखिनि पुलिस गैया आरो लोगोसे आउटपस्टआव बेसेबां पुलिस पस्ट नांगौ बेसेबांखिनि गैया। दा बेनिखायनो बुंदों जे स्टेटआ रायलायबाय सिएमआ बुंबाय जे जाहाथे माने स्ट्रङै थानो हायो बेनिखायनो सिकिउरिटि फर्स नांगौ जायो बेनिखायनो थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन होगोन एबा थाबैनो रिक्रुटमेन्ट लागोन होनना बुंदों। दा बिनिबो जेबो अफिसियेल नटिस गैथ'वा जे माब्ला लागोन। दा लोगोफोर बेखौनो नोंथांमोना भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो जाया। दा बेयाव जों टुइट नायोबा जों टुइटाराव फैनानै नायनो हागोन लोगोफोर हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों बेयाव। दा बेयाव बुंदों लोगो पुलिस डिपार्टमेन्टनिखौ गासैखौबो लिंहरनानै एएसपिफोरखौ डिसकासन्स खालामदों जे दायो बबे बबे पस्टआव जोंनो माने सिकिउरिटि नांगौ जादों। जेरै मोनसे स्टेट एबा मोनसे डिस्ट्रिक्टआव बेसेबांखिनि पुलिस फर्स थानांगौ बेसेबांखिनि गैया होनना बुंदों आसाम पुलिसाव। बिनिफ्राय मोनसे थानायाव बेसेबांखिनि पुलिस थानांगौमोन बेसेबांखिनि गैया मानोना सिकिउरिटिखौ टाइट खालामनो हायाखै बिनिखायनो गोनांथि जादों आसाम पुलिसनि भेकेन्सि। दा बेबायदिसो आपडेट होदों लोगोफोर नाथाय माब्ला लामारगोन बिनि सायाव जेबो गैया। दा डिजिपिआबो बुंदों जे माब्ला लामारगोन बिनि बागै जेबो होआखै नाथाय जास्ट लागोन होनना बुंदों। बिनि गेजेराव कामान्ड'बो नांगौ जादों माने स्ट्रं फर्सनि थाखाय बिनिखायनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेब्लानाखि पस्टआ ओंखारगोन। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना गोनो गोथो दाजा आरो सिगाङाव जिथु रिलिज जादोंमोन बिनि बागैबो जेबो अफिसियेल नटिफिकेसन गैया। जेब्ला फैगोन ना नोंथांमोना नैबे एसएलपिआरबिनि वेबसाइटआव मोनखागोन लेटेस्ट निउसाव नोंथांमोना मोनगोन। दायो जेबो फैयाखै बेनि बागै आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन। जास्ट बेवहाय नोंथांमोननो क्लियार खालामनो थाखाय भिडिअ खालामबाय जे 35,000आ जामारगोन ना जामारा नाथाय जानायनि चान्स दङ नाथाय दायो इसेबां स्पिड जाया लासैनो प्रसेस जागोन। स' बेनि सोमोन्दै लोगोफोर फिसा आपडेटआ